बिथांमोना दुखु जानाङा बे जमाबन्दिनि थाखाय जोङो थोजासे नङा जाथिनि सार्थआ थोजासे नङा बेखौ मोजां सिन्था खालामदों आं बेखायनो आं दिनै बेखौ जमाबन्दिखौ आं दिनै मोजां सिन्था खालामनानै आङो नाजावाखै आंनि सानस्रियाव आं सानदों जे बिथांमोना जोंखौ चक्लेटफोर बायदि गथ' गोरलैफोर बायदि जोंखौ बुरखायदों आरो जोंखौ बुरखायनो नाजानानै बेसांखिनि जोंनो जमाबन्दिनि बे रिसिप्टखौ हरदों बा बे लाइसेन्सखौ हरदों बेखायनो आङो दुखु फोरमायदों जे जोंनि बे जमाबन्दिनि सायाव आंहा दुखु दं आं बेसांखिनिखौ लुबैनानै आफादाव सेक्रिफाइस खालामाखैमोन आरो जोंनि जेसेबांखिनि दिनैसिम जोबथेसालियाव जोबजाना दङ बिथांमोननि सायाव जोंहा साननाय सिन्ता सरसा दङ जाथिनि सेन्टिमेन्ट दङ आरो प्रमद बर' बिथाङा जिबायदि खोथाखौ बुंबाय बे खोथायाव जोङो दुखु मोनदों जे आसाम गभर्नमेन्ट बा भारत गभर्नमेन्टआ अननायखायसो बेसांखिनि एसेबां गावलायनाय बुथारलायनायनि गेजेरावबो बेसांखिनि अनसुंथाइखौ जे सरकारा होदों बेखौ जोङो इनायनो बाख्नायनांगौ होननानै बिथाङा बुंदों जे जोङो गणतान्त्रिक आन्दलनखौसो होदोंमोन किन्तु जोङो बेसांखिनि प्रमद बर' बिथांनि एसां गाहायाव गोलैनानै खोथा बुंनायखौ जों लुबैयाखै बेखायनो आं बे रिसिप्ट जमाबन्दी बे रिसिप्टखौ आं सावो आरो सावगोन आंनो नाङा बेखायनो आङो नोंथांमोननि सेराव आं सावनानै देखायगोन आरो सावनायनि बे राहाखौबो आं खालामगोन आं दिनै सावो आंनो नाङा गोनां गैया जाथिया देरसिन हारिया देरसिन हारिनि थाखाय बे जमाबन्दिया देरसिन नङा आं बेखौ फोरमान होगोन आरो समस्त बर' समाजा बुजिनांगोन हारिया देरसिन बे थाखा फैसाया देरसिन नङा बेखौ समस्त रायजो राजाया बुजिथों आरो आं बेखौनो फोरमान होदों आरो बेखौ बर' रायजो राजाया बुजिनांगोन बर' समाजा बुजिनांगोन जोंनि नाब्ला सारखौ जोंनो नांगौ नाब्ला सारा जोंनि देरसिन सम्पद बर' रायजो राजानि थाखाय आं बेखौ दिनै फोरमान होदों आंनो नाङा बे फोरमान बिलाइखौ जय बर' हारिनि जय जय बर'लेण्डनि जय नाङा आंनो बे फोरमानखौ बे खामग्लिजोबनाय फोरमान आंनो नाङा जों बर' हारिखौ मालाबाबो बेबायदि बाथ्राजों बेबायदि माबाजों जोंखौ दा बुरखायथों